चिरां दुवार समष्टिया जोंनि बयनिख्रुइबो मोजांसिन समष्टि बेवहाय आगोलावबो जों देरहादों एबारबो जों देरहागोन चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजाफ्रा UPPLखौ जोबोद मोजाङैनो बरायदों मानोना चिरां जिल्लायाव थांनाय 5 बोसोराव जों जोबोद मोजां खामानि मावदों आरो चिरां दुवार समष्टियावबो जों जोबोद मोजां खामानि मावदों हा हुनि जेंना बेवहाय सुस्रांनायजों लोगोसे लामा सामा गोबां दैनि जेंना गोबां सुस्रांजादों आरो जिखिनि आद्रा दङ बेखौबो जों सुस्रांगोन आरो बयनिख्रुइ गिदिर बाथ्राया जे रायजो राजाफ्रा गोजोन मोनबाय रायजो राजाफ्रा रैखाथि गोनां मोनसे जिउ मोनबाय रायजो राजाफ्रा दिनै फिन खेबसेबाव खौसेयै संसार जानो हानाय मोनसे थासारि फैबाय गावनि हारिनि गेजेरावबो मालाय हारिनि गेजेराव दा बे आगोलनि समाव बे चिरां जिल्ला बायदि समष्टियाव गोबां खस्थ' मोनदोंमोन रायजो राजाफ्रा जिहेतु मोनसे गोजोन थासारि फैबाय बेनिखायनो दिनै चिरां दुवार समष्टिनि रायजो राजाफ्रा लोब लोब ओंखारबोदों बर' आदिबासि राजबंसि बयबो हारि गुरखा ओंखारबोदों दा बे समष्टियाव खाम्फा बरगयारी बिथाङा गोबां भटआव बिथाङा देरहासार जागोन सार खाम्फा बरगयारी बिथांखौ हाग्रामानि जोंनि पलिसि नङामोन बिथांनिनो पलिसि दा बिथाङा जिहेतु खाम्फा बरगयारी बिथांखौ फेजेननो फैबाय खाम्फा बरगयारी बिथाङाबो सासे उन्दै लिडार नङा दा नंखायनो बिथाङाबो गिदिर लिडार हिसाबै देबरगाव समष्टियाव बिथाङाबो नमिनेसन होदों आरो देबरगावआवबो 14 चिराङावबो खाम्फा बरगयारी बिथाङा गोबां भटआव देरहादों 17 बोसोर चान्स मोनदोंमोन हाग्रामा महिलारिया ग्रेड बानायनो हादिया स्मलसो बानायबाय आरो गोदानै मा ग्रेड बानायनायनि फर्मुला दङ आं मिथिया